थारैनो सासे राफोद गेलेगिरि जानो हायोब्ला नोंथाङाबो गोबां सुबिदानि बिगोमा जानो हायो। गेलेनायजोंनो जिउनि गासै जोंगामागा जिउ राहा मोननो हायो। नंगौ, दिनै नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया ओरैबायदि सासे मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा जोलुर गेलेगिरिनि खौरांखौ नोंथांमोननो लाबोदों। बिथां गेलेगिरिया गुबुन रावबो नङा, बयनिबो आंगो बयजोंबो सिनायजानाय ब्राजिलनि गेलेगिरि नेमार दा सिल्वा सन्टोस जुनियर मुंदांखा मुं नेमार। बिथाङा सौदी आरबआव जोलुरखौ गोसारहोनाय थांखियाव मोनसे कन्ट्राक्ट खालामदों। बिनि गेजेरजों बिथाङा मा सुबिदा मोननो हागोन बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननि सेराव लाबोदों। बिथाङा गिबियाव 100 मिलियन खमैबो भारतारि रां 10 कौटि बेथन, गं 25 बेडरुम थानाय रुम, 40x10 मिटारनि सुइमिं पुल, 7 खामानि मावग्रा जाय गासै गोनांथि जानाय मुवाफोरखौ गोरलैयैनो गथायना होनाय, बेरायनो एबा दावबायनो थाखाय प्राइभेट फ्लाइट, बन्दनि सानाव हटेल, रेस्टुरेन्टनि बिल, सौदी आरबआव गोसारहोनायनि समाजारि पस्टनि थाखाय 5 लाख इउर' मोनगोन। 24 घन्टा गारि सालायग्रा ड्राइभार, जोंगामागा लाक्जारि गारिफोरनि राहा थागोन। बेफोर जोंगामागा राहाखौ मुंदांखा गेलेगिरि नेमारा मोननो हागोन। गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003999187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।